गामसा दख'ना दानो थाखाय जे खुन्दुं राननाय जे हाबाफारि बे बिथांखिखौ बेखिनि समाव मावफैनो हाबाय। मा नाम मोनथाय बिनिया मनिमा गयारि। हाय फ्रेंड्स, वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल खन्थाइ गयारि। आङो दायो नै मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों आरोना लोगोफोर, माने इउपिपिएल दोलोनिफ्राय माबा फिल्टार खुन्दुं ओमफ्राय मा होनदोंमोनथाय कम्बल स्प्रे मेसिन मोनगोननो आरोना। ओमफ्राय आंहाबो नामा लिस्ट दं नालाय मोनगोन आरो बेनो गिबि फार्स्ट सरकारनिफ्राय माबा मोनसे मोननाय जागोन आरोना आंनिया। आं दिनैसिमबो जेबो मोनफेराखैमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो आङो संखां जाखां ओंखारबाय आरोना, ओमफ्राय दायो थांनोसै लोगोफोर। थ' बिदिबा नायलांबाय थादो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ। दा मा मोनो नोंथांमोननोबो शेयार खालामगोन आरोना। दायो आं ओंखारखांबाय लोगोफोर, थांनोसै आरोना। थांना फैनोसै मा मोनो दा नोंथांमोननोबो देखायलांगोन आरोना। खानाया आंना हेयार स्टाइला सर्ट जाबाय आरोना। बाय बाय, लेट्स गो। गामसा दख'ना दानो थाखाय जे खुन्दुं राननाय जे हाबाफारि बे बिथांखिखौ बेखिनि समाव मावफैनो हाबाय। आरो बे बिथांखिजों लोगोसे जोंनि रायजो राजा आइ आफामोनहा जेरैबायदि लैहोर लैहोर नाजावनो फैदों, খুব বড়াইতাও। আমার আই মাতৃসকলে আমার যে বস্তু বিতরণ কার্যসূচী এই কার্যসূচীত উপস্থিত হয়ে আমার কার্যসূচী সফল কৰাত সমৰ্থন আগবঢ়াইছে, তাৰ কাৰণে ধন্যবাদ যাচিছোঁ। আৰু ঠিক তেনেকৈ সময় উপলক্ষে আমাৰ তেনেকৈ বস্তু বিতৰণ কাৰ্যসূচী হৈ থাকিব। उननि समफ्रावबो बेबायदिनो जोंनि मुवा बेसाद राननाय हाबाफारिफ्रा जालांबाय थागोन। खालिबोल' नोंथांमोनहा खावलायहैनांगोन, इउपिपिएल दोलोखौ सरकाराव दोनबाय थानोब्ला जों इउपिपिएल दोलोनो मदद होनांगोन। आरो इउपिपिएल दोलोआ थाबाय थायोब्ला बेबायदिनो रावखौबो बासियालासे दोनलाङा जासे जों बयनोबो मोनसेनि उनाव मोनसे, जेरै सोरबा बायदिया गोबाङानो अनसाय बिथांखि, सोरबाया बिदिनो आलारि बिथांखि, बायदि रोखोमनि फिसा फिसा स्किमजों मोनसे मोनसे बिथांखिफोरखौ मोननो हादों। दिनैहायबो नोंथांमोनहा सोरबाया कम्बल सोरबाया खुन्दुं मोनलांजोबगोन। गामियाव थाबोनाय आद्रा थाबोनाय गुबुन साननाय हनाय गोनां रायजो राजाफोरखौबो नोंथांमोना बुजायनो हानांगोन। नोंथांमोनहाबो बा जों जयैनो इउपिपिएल दोलोखौ जोङो मदद होनोसै, फैदो। नोंथांमोनाबो न' सिङाव थायालासिनो जोंजों ज' ओंखारफादो। आरो बिब्दिनो जोंनि जे खुन्दुं राननाय, मालाबा थाथसाल राननाय, मालाबा न' बां बायदि रोखोमनि आसनिफोरखौ जों बयबो मोननो खाबु मोनगोन। बेखायनो जाय बिथांमोनहा बेरेखायै साननानै दङ, दासिमबो इउपिपिएल आरो बिजेपि जुथाइ खौसे सरकार सालायनायावबो सोरबा बायदिया दासिमबो जुदि बिपिएफखौनो मदद होबाय थागोन, बिपिएफआनो उननि समावबो सरकार फैफिनगोन, बेबायदि बेले बेजे साननायखौ नोंथांमोनहा बुजायलायनायनि गेजेरजों, सावरायलायनायनि गेजेरजों ज' लाबोनानै जोंनि इउपिपिएल दोलोआव जयेन जाहोनायनि गेजेरजों, ना होमबा, जों ज' खामानि मावलांनो आरो बे ओनसोलखौ डेभेलप खालामलांनायाव ज' खौसेयै खामानि मावलांनो थाखाय ज' फैनायनांगोन। नैबे बे थांखिफोरखौ नोंथांमोना गामि ओनसोलाव फोरमायहैनांगोन। दा गोबाव बाथ्रा बुंनो लुगैयाखै, जायो मा साराबो सफैखाबाय। नैबेखौल' जोङो कनफिडेन्ट होनो नागिरदों, फोथायनाय जे गोबाङानो राजनितिक जाबाय हिसाबै, बिसायख'थिया खाथियाव फैसिगौ हिसाबै गोबाङानो गोबां गामि ओनसोलफ्राव सावरायो, ओइबारलायनो माथो बिपिएफआसो सरकार दाफिनसिगोन ना, ओइबारलायनो बिपिएफआसो सरकार दाफिनसिगोन, ओंखायनो जों बिपिएफआवनो थानाया मोजां। दा नैबेबायदि बेले बेजे सानदोंबा जोङो दाथि भाबै बुंगोरा, दहायबो जा धनन्जयआ बुंलांबाय, जाय एमाबो धनन्जय, गाहायनि आथारायाबो धनन्जय नामा ना। जोंनि इउपिपिएल दोलोआ आथिखालनि ओरैबायदि शक्तिशालि मोनसे दल जाबाय। 2 एमपि, 7 जन एमएलए, 1 मिनिस्टार आरो जा 6 जनसो इएमफोर दंसै जोंनि आखायाव। बाखि बिजेपि 6-7 जनसो इएम जोंनि आखायाव बिटिसिखौ खुंनो थाखाय, दैदेननो थाखाय। थ' बेबायदि एसेबां 2 एमपि गोनां, 7-8 जन एमएलए, मिनिस्टार गोनां पार्टिया हरखाबैनो 2 बोसोर 3 बोसोर बेनि उनावनो आरोबाव ग्रोब बायनानै गुबुन हान्जाया, बायफ्लेखानाय गुबुन हान्जा बिपिएफ हान्जाया फैनानै सरकार दाफैबावगोन। नैबे नंखाय बाथ्रा बुंखावनाय रायजो राजाफोरजोंथ' गैखालिया, खालिबोल' फेसबुक मिडिया बायदिफ्राव फंफा बुंनाय, बेखौनो सोरबा सासे सानैया फोथायनानै गामि ओनसोलाव थाबोबावनो सानदोंबा बे भुल जागोन। दा ओंखायनो
जोंनियाव रावखौबो माइ गाब जुजाय गैया जाय बिथांमोना गामियाव थाबोदों गासैबो फैजोबनानै जोंजों ज' मदद होलायोबा जों उननि समाव आरोबाव खामानि मावलांनो थाखाय जोंनि बे दोलोआ साबसिन जागोन बेखौनो जों खोथा होबोदों गोबाव जों फरायसा आफादाबो खामानि मावबोबाय गामिनि जेंना जेंसिखौ जोङो मिथिबोदों मा नाम मोनथाय बिनिया नोंनिखौ नों नाय नों दान दे आंनो सासे नायबावलाय सासे खालिफारानिफ्राय दे मनिमा गयारि नों आजावदो मनिमा गयारि मावजिफोरा दे नों नायलाय सासेया सोरखौ होनो मा नाम बुधबार ब्रह्म गावथ' फैयासै नों फैबाय दे परियाल फैबाय अरजिया जेबो नङा फेमिलिथ' जेबो नङा होदों दे नोंसिनिया सोरखौ होनो बुरजा मोनथारबाय नै कम्बलफ्रा दायो लाना फैबाय नै लोगोफोर माने आंहा फिल्टारखौनो लिस्टआव होखादोंमोन नालाय ओमफ्राय आं फिल्टारखौनो मोनबाय आरोना ओमफ्राय खुन्दुंफोरखौथ' जियारि दानो रोंखाया ओमफ्राय कम्बलखौबोथ' आं नांखाया मेरला दंखायो ओमफ्राय फिल्टाराबो दंखायोमोन होनबाबो थेवबाबो जायखिजाया मोनसे लिस्ट होनांगौ नालाय होना हरबाय आरो ओमफ्राय बेनो आरोना लोगोफोर जोबोद गोजोननाय मोन्दों आरोना लोगोफोर मानोना फिल्टारखौ आंनो नांगौ गोग्गो दै लोंनाया देहानि थाखाय मोजां आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो मानोना बेनो आंनि गिबि फार्स्ट मोनसे मोनजेननाय आरोना सरकारनिफ्राय जेखियानो जाया मानो ओमफ्रायथ' बिदिबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना हो